बेफोरखौ सोंबाय थानाय दरखार गैया माथो खामानिफ्रा माव नैबेफोरबादि बाथ्राफोरजों आंखौ बुंबाय थायो थेवबोनो सानसेखालि आङो आंनि बिबोनांखौ आङो सिरियैहा आङो आंनि बिबोनांनि नाम्बारा थानायलाय आं मेसेज हरखुमाना खोन्थाहरदों आंनि बिबोनांनो नै आगै जोंनिया न'खरावहाय आलासि फैनोसै आलासि गोदान मोननोसै होननानैहाय आं खोन्थाहरखुमादों मामि बाबा मोननोबो खोन्थाना हो होननानैहाय माब्लाबा फै होननानै बेफोरबादि आं लिरनानै आं मेसेज हरदों एमजे साराहाय थारैनो गामारदों यास आदै आरो मादैमोन नोंथांमोनाहाय थार खोथाखौनो खोनादों एमजे साराहाय गाबदों आरो गाबनायजों लोगोसे एमजे सारखौहाय दिनै मा दालि ओंख्रि जेरावहाय गोथाव जानो थाखाय एबा एमजेखौहाय फुंहोनो थाखाय ताग्रा खालामनो थाखाय दिनै दालि ओंख्रि जाहोनो थाखाय प्रितियाहाय दिनै एमजेखौहाय जेलावहाय दैथायहरो अ माय गड माने जोंहाय एमजे ब्रादाराहाय माने दालि जायै दालि आलु जायै माने गावखौहाय ताग्रा खालामनानै जायबा प्रितिनि माने बिफाखौहाय एबा प्रितिनि बिफाजोंहाय नांलायनो हानाय बायदि एबा बुलायनो हानाय बायदि गावखौ ताग्रा खालामनो थाखाय माने दालि ओंख्रि जानो थाखाय दैथायहरो बिनिफ्राय जोंहा जायबा मादै प्रितियाहाय गोबां माने रागाबो जायो स' बेयावहाय गोबां इम्पर्टेन्ट खोथाफोर दङ आदै आरो मादैमोन नोंथांमोनाहाय मोजां खोनासंलां नैबे एमजे आरो जायबा प्रितिनि सोमोन्दैया आरो बिथांमोना बुहुमखौ दिनैहाय एबा फेसबुकखौ गोमसार होदों नारजिनारि येस थारैनो दुखु मोनमारदों दिनै नोंथांमोननि काहानिखौहाय खोनानानै दिनै मा नोंथांमोननि काहानिखौ दिनै खोनानानै फेसबुक एबा ससियेल मिडियाआवहाय गोबां दावराव दिनैहाय नोंथांमोननि काहानियाहाय दिनैहाय सुबुंफोरनि खोमाखौहाय गोमोदों एबा सुबुंफोरनि खोमाफोरखौहाय गोमसार होदों एबा सोरनिबा खोमाफोरनि पर्दाखौहाय गावहोदों येस आदै आरो मादैमोन बेयो थार खोथा ओमफ्राय मा जोंहा एमजेआहाय गोदान मोनसे आपडेट होदों नोंथांमोनाहाय नैबे पस्टखौहाय नायनो हागोन बेयाव बुंदों आरोना प्रितियाहाय माने प्रितिखौहाय देरहानो हो आंखौहाय जेननो हो जेनबाबो आङो मा जेब्लाबो मा आंनि गोसोआव प्रितियाहाय थानो हाया होनदों न'बडि नो केन एनिथिं बुंदों बा इंलिश जोंहा एमजे आदैया आजिखालि इंलिशनि एसे गोरों जादों मोजांनि खोथा गोबां बाख्नायथाव ओमफ्राय बिनिफ्रायनो जाहैबाय मा खोथाया जायबा जोंहाना अनसु आदै एबा अनसुला राइट स' बिथाङा माने गोदान ट्रेलार माने मुभि लाबोनो नागिरदों जोंहा प्रिति आरो एमजेनि सोमोन्दैहाय ओमफ्राय माने क्राइम पेट्रल डास्टार जोंहा मा एमजे आरो मा होनो प्रितिनि बिथांमोननि सायावहाय बिथाङा फिल्मखौहाय शुटिं खालामगासिनो एबा मा जायबा सिरियालखौहाय एबा वेबसाइट माने मा होनोमोनलाय बेखौ वेबसाइट ना मा होनोमोनलाय बे फिल्म बायदि बानायनायालै माने बेखौहाय बानायगासिनो जोंहा अनसुला बसुमतारी बिथाङाहाय माने बिथांमोननि जायबा क्राइम पेट्रल डास्टारखौ नोंथांमोनाहाय थाबैनो नुनो हासिगोन बिनिखायनो नैबे चेनेलावनो नुनाय जागोन नैबे रियेल आलु चेनेलावनो नुनाय जागोन एबा नैबे रियेल आलु पेजआवनो नुनाय जागोन बिनिखायनो नोंथांमोनाहाय अननानै नैबे पेजखौहाय फल' खालामनानै दोन जाहाथे जेब्लाबो जोङो मा गोदान भिडिअखौहाय एबा एमजे आरो प्रितिमोननि जायबा क्राइम पेट्रल डास्टार ओमफ्राय बेयाव काहानि खिन्थानाया थागोन जोंहा प्रकाश जोंहा मा होनो इउटुबनि गुरु एबा मा फेसबुकनि गुरु जोंहा प्रकाश नार्जारि बिथां थागोन अ माय गड गोबां ओरैबायदि हिट जागोन नायनो थाखाय आरो मादैमोन नोंथांमोना नायनो थाखाय ओरैबायदि एक्साइटेड जानानै दं जानांगौ थारैनो नुगोन दसेनि उनाव 2 घन्टाफोरनि उनाव नैबे आलु भाई चेनेलावहाय माने मा आपल'ड खालामनाय जागोन एबा मा नैबे रियेल आलु पेजआवहाय फल' खालाम माने आपल'ड खालामनाय जागोन माने माबा मोनसे बुंनो नागिरबाथाय माबा थाङायो सालायफ्राबो एकदम मास्टिनि थैनोसो गोसो जायो आं मास्टिनि मालाबा खिन्थु मानो थैनो मानि थाखाय थैनो लागा मा गैया आंहा हिनजावानो गैया ना मबाइलासो गैया ना फल'वार्सआसो गैया फल'वार्सआनो आंहा एभेलेबेल 6 मिलियन नङा एबार 7 बिलियन थांबाय एबार आंनि फल'वार्सआहाय नायलाय आरो मादैमोन आंनि फेसबुकआवहाय आंनि प्रफाइलावहाय थुनानै नायलाय आंनि प्रफाइलावहाय 7 बिलियन प्लास फल'वार्स जाबाय अ माय गड बर'नि गेजेरावहाय नाम्बार 1 बयनिफ्रायबो फल'वार्स गोनांसिना नैबे आलुआनो एबा नैबे रियेल आलुनिफ्राय बांसिन फल'वार्स गोनां रावबो गैया नैबे रियेल आलुआनो बांसिन फल'वार्स गोनांसिन बर'नि गेजेराव एबा मा बड'लेण्डनि गेजेरावहाय गोबां गोग्गाथाव अब्लाबो मा नैबे फल'वार्सखौहाय आङो 10 बिलियन्स खालामनो नागिरदों मिलियन्सबो नंबावा ट्रिलियन्सबो नंबावा बिलियन्स बावलायसै आरो
आलुनिया ओरैसो आरोना गोलोमलायबो घन्टा गारियाव एसिबो गैया एसि बायनोबो फैसाबो गैया थाइसेबो साला जुमाय लोङै लोङै सिगारेट सोबै सोबै गासिबो फैसाफोरा थांजोब्बाय गारिनि पेट्रल बायै बायै साला बे गारिखौहाय लाबथिंगोन साला हिनजाव लाबथिंगोन हिनजावफ्राबो आथिं दिखोलायनानै ओरैजाय थागोन आथिं दिखोलायगोन हिनजावफ्राबो ओरैबायदि गारिखौहाय साला लेबेल होयै होयै दिनै साला बिरि सोबनो थाइसे फैसा गैयि जानानै दं साला गोरिब बे गोरिब की माँ की सरि सब खोथाखौहाय इम्पर्टेन्ट खोथायावहाय फैनोसै खोथायाहाय माने इम्पर्टेन्टआनो जाहैबाय जोंहा प्रकाश बिथां जायबा अनसु बिथाङा दा माने गोदान फिल्म रिलिज खालामनो नागिरदों स' नोंथांमोनाहाय नायनो थाखाय गोबां एक्साइटेड जानानै दङ यास आं मिन्थियो स' नोंथांमोनाहाय बे फिल्मखौ नायनो थाखाय एबा बे वेब सिरिजखौ नायनो थाखायहाय नोंथांमोनाहाय नैबे पेजखौहाय फल' खालामनानै दोन नैबे पेजनि थ्रुयैनो आपल'ड खालामनाय जागोन बेनिखायनो मा जेब्लाबो आपल'ड होगोन नोंथांमोनाहाय फार्स्ट अफ अल नुहैग्रोनाय बायदि बेनिखायनो मा नोंथांमोनाहाय नैबे पेजखौहाय आपल'ड खालामनानै दोनबानो जाबाय आरो ना ओमफ्राय फार्स्ट अफ अल जोंहा एमजे आरो प्रितिनि खोथाखौ आं ससे बुंनानै होनो जों बुंनायनि सिगां नोंथांमोनाहाय पेजखौहाय मानो फल' खालामनानै होआ पेजखौ मानो फल' खालामनानै होआ आं नोंथांमोननि थाखायथ' बेफोरबायदिनो जे आं मोजां जे आं भिडिअ लाबाय थायो जाहाथे नोंथांमोना आंनि पेजखौहाय फल' खालामनानै होथों होननानै खिन्थु मा नोंथांमोनाहाय फल' खालामनानै होआ मानि थाखाय मा नांगौ नोंसोरहाय बुं मा नांगौ आरो बेफोरबायदि खालामनाङा ओमफ्राय एनिथिं एमजिया माबा मोनसे होनदों र' गावनि पस्टनि गेजेरजोंहाय दे आं खिन्थानानै होनि र' साराहाय ओमफ्राय मोनसे पस्ट होदों गावनि पेजनि गेजेरजोंहाय माने प्रितिखौहाय देरहानो हो आंखौहाय जेननो हो आंखौ जेनबाबो मा आंनि गोसोखौहाय रावबो मा जेबो खालामनो हाया दा मेटार इज अ माय गड दा मेटार इज ओमफ्राय दा बेयावहाय मा बुंदों दा मेटार इज no matter what anybody oh my god English ko kintu mani nanggane MJ by English your English is very dangerous in the trying to we are the understanding the because bujino naigna I'm trying to understand still so hard your English is so dangerous that's why जोङो माने एसे माने बिखौहाय बुजिनो थाखाय गोरा जादों आरो ना एमजे भाई इंलिशआ बिराद डेन्जार बिराद मोजां गुड I like it what the people anybody what does no matter ना मा बुङो गुबुनफ्रा घन्टा आल बाल बुंनो हो no matter what who the hell are you नंगौना नङा आरो एमजे who the hell are you who the talk with me माने नोङो आंखौ बुंनो गोनां सोर बेफोरबायदि खोथा आरोना गोबां मोजां एमजे भाई ओमफ्राय दा मा होनो नोंथांनि इंलिशआथ' रोंखायो नोंथाङानो जाबाय ग्रेजुवेट नोंथाङानो जाबाय मा होनो बिखौहाय ग्रेजुवेटनि फिल्मखौहाय मा होनो एडुकेटेड नोंथांमोनानो गिदिर गोलाव मानसि आरो नोंथांमोनानो बुजायग्रा समाज फोसाबग्रा नंगौना नङा आरो नोंथांमोनानो सानै साथाम हिनजाव लानानै सासे हिनजावखौ फिसिनो हाया आरो गुबुन सासे हिनजावखौहाय लाइन मारै हैफिननाय गोबां मोजांनि खोथा जोंबो मोजां मोनो बेफोरबायदि निउसफोरखौहाय नायबाय थानानै जोंबो मोजां मोनो नोंथांमोननि न'खरनि काहानिफोरखौहाय नायबाय थानानै अब्लाबो जों मा खालामनो जोंबो बुंनो गोसो जायो फंनै खोथा खिन्थु मा खालामनो जोङो संसार जानायनि गरमफ्राबो जोङो संसार जानायनि जों जेबोखौनो मिथिया ना जोंनावहाय हिनजाव दं ना मायासो दं खेला गारिनि खबरा सिटरजोबो थिगानो नङा ओमफ्राय दा ओरैजाय एसे जिरायनांगौ आरो होमबासो माने एसे कमफर्टेबल जायो आरो बुस्थुआ बिराद गरम होदों एसि सालायनो थाखाय फैसायानो गैया गारि सिङाव दङ आङो गारि सिंनिफ्राय आं जेरावबो थाङा आं बिनिखायनो बिदि गुफुर नुवाखै आलुआ माबायदि गुफुर केला फरेनाराबो पात्ता मोनबावसो माइरिबो ओरैबायदि गुफुर केला गारि सिंनिफ्राय आं ओंखारा जेरावबो गारि सिङावनो आंना जेसेबांबो गरमबाबो माबाबो आं गारि सिङावनो थायो ओमफ्राय समावहाय एसि सलायनानै थायो माने मा होनो दा ओमफ्राय एसि बायनो मा होनो एसि सलायबाथाय बिराद थाव गारोना थाव बायनो फैसा गैया बिदि जानानै दं जेबो खोथा गैया माने जेबो खोथा गैया खोथा दं केला मा खोथा गैया खोथा दं ना मा होनो खोथा दङ बुंनांगौ दं मा बाल बुंबावनोलै बेलेगफोरनि संसार जानायफोरखौलाय ना आलु नोंलाय मा बाल बुजायनोब्रा सोंनो सोरब्रा गामबुरानो सिकेटारि ना सोर घन्टा नोंलाय ना मा होनो जों जाबाय ससियेल क्रिएटर ओमफ्राय जोंफोरखौहाय खायसे मानसिफ्रा गोबां उल्टा सिदा खोथा बुङो मालायनि संसारखौहाय मालायनि न'खरनि खोथाफोरखौहाय मानलाबाय आरो घन्टा गासिबो ससियेल मिडियाआव होबाय थादों रायजो राजाफोरखौहाय खिन्थानो थाखाय जों बेयाव भिडिअ लाबोदों नों मा बालखौ बुजिदोंलै आं जायबा बुंदों नोंसोर मानो मालायनि पार्सनेलि खोथाखौ लाबाय पार्सनेलि खोथायानोथ' ससियेल मिडियाआव पार्सनेल जायो नामा बुरबक मोसौ अबेनि गियान नोंलाय गियान होफैयो सोरबा
गुबुननि पार्सोनालि खोथाफोरखौहाय मानो ननसेन्स सोबागोन आं गदा नोंखौ सोबागोन आं मासदिनि बिसोर बेसेबा गिदिर ससियेल मिडियायावहाय बिलियन्स बिलियनियार्स ट्रिलियनियार्स डाउनलड खालामनाय फेसबुक मानसिफोराहाय नायो फेसबुकखौहाय बिलियन ट्रिलियन स्टारलियन आलियन बालियन गासिबो नायो हा एसेबां करल करल सानख'लायनो हायै करल कौटि मा बाल मा होनो गार्दिगाट 200 लाख डलार कौटि गार्दिगाट ओरैबायदि मानसिफोर दं बिथांमोननि गेजेराव बिथांमोनाहाय गावनि प्रब्लेमफोरखौहाय खिन्थागासिनो आरो जों मोनसे मोननैफोरा भिडिअ लाबोनाया सोरबा मा होनो बिसिनि न'खरनि पार्सोना जाबाय बुरबक मोसौ सिगां आंनि भिडिअखौ नायनायनि सिगां नोङो सिगां ABCD क'खौ सोलोंनानै फैगोन जाय मानसिया आंनि इडुकेसन गोनां एबा इडुकेटेड गोनां जाय मानसिया मा क्वालिफाइड दं बैफोरबायदि मानसिनि थाखायसो नैबे आलुनि भिडिअहाय नोंसोरबायदि जाम्बा जला आम्पार गावारफोरनि थाखाय नङा खायसे मानसिफोराहाय नैबे आलुखौहाय माने एसे गियान हरो आरो बैसोर बायदिखौ आङो मा बुंनाय जादों ना मा होनो सालथे